थुलिंगिया मोनफैबाय नाय आलासियानो थांनो नागिरदों नै थुलिंगिया मोनफैबाय माबा जानोसै रुटि फुरि जालांसै नै दखानाव फैदो नासिके ब्रेकफास्ट खालामो थ' रुटि ना पर'था पर'था एखाम पर'था जानोसां जिरायदो दङ ना रुटि दं रुटि गैयानो थ' रुटि पर'था जानानै थांसै जिरायदो दे आंबा रुटि साना रुटि पर'था गरम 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 पर'था जानोसै खालामबाय हो नै नासिकायाबो जाबाय आयंआबो जाबाय आंबो जानोसै पर'था जानोसै गरम गरम पर'था जाखांबाय आयं थांदों होनबा औ आयंआ गवालपारा थांगोन जोङो ओरै माबायाव थांगोन सर'गाव गवालपारा थांसिगोन बियो आयंआ साहा था लोंखांबाय गय जानोसै र' गय जानानै जोंबो थांसै गारियाव गाखोनोसै थांसै आयंआ थांबाय नै गवालपारायाव मिटिं दंनो गावसिनि आयंखौ बायबाय गारियाव गाखोनोसै आंबो गाखोबाय गारियाव नै फैबाय जोंना गारि मालिकआ साराङा नै बिहनाव थांसै दाना Alay dada. Mawa lang nih. Sorbo ko jagra lang sih. Sorbo konsumen. Dukun isu mawa lang nih konsumen. Sorbok sound. Ini gue juga. Sorbok. Mesti lah, bay. Ini kilan sih, apa? Apel lah nih. Masuk. আপনি চাই দিয়ক আপোনাৰটো আপুনি ভালদৰে কেজি কিমান 100 না 100 চাই লওক আপুনি কেজি আপুনি বাচিব বাচি দিও পৰিব সফैबाय नै सफैबाय इली आजा न आपेल बाबा सफैबाय जिरायसै